गभर्नमेन्ट उकिला 2 उइक सप्तानै टाइम बिबावबाय। दिल्लीनि जिथुनाखि सुप्रिम कर्टआव दिनै जानाय हियारिं एनडिएफबि फोरनि नङा होमबा डिआर नाब्ला रन्जन दैमारी सारमोननि थाखाय दिल्लीयाव दिनै हियारिं जादोंमोन। बे हियारिंनि रिजाल्टआ फैबाय। दा बे रिजाल्टआ माबायदि रिजाल्ट फैखो, मोजां ना गाज्रि आरो माबोरैहाय सोलिलांखो बे हियारिंआ, दा नोंथांमोना बे भिडिअखौ फुल माने जोबजासिम नायब्ला निश्चय बुजि मोनगोन। दायो आं गोबाव खालामाजासे नोंथांमोननो बे हियारिंनि भिडिअखौ होना होग्रोनि, नोंथांमोना नायनानै बुजिना लादो जेन। दिनै जे रन्जन दैमारी सारजों लोगोसे 6 एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि जे सिबिआइ केस सुप्रिम कर्टआव हियारिं दङमोन, बियो दायो दिनैहाय फुल हियारिं जायाखिसै। गभर्नमेन्ट उकिला 2 उइक सप्तानै टाइम बिबावबाय। दा जेबो साननांगौ गैया, ओरैनो जायखिया सप्तानैनि उनाव जिखुनु लिस्ट जाफिनगोन आरो बेवहाय जाफिनगोन आसा खालामदों। बेखिनि समाव जोंनि दैदेनगिरिफोरा जोंजों लोगो मोनहैगोन होननानै। दा बेयाव जेबो गोनो गोथो साननांगौ गैया, जागोन। जायखिजाया गासैबो क्लियार। सप्तानै टाइम बिनाय हिसाबै आसा खालामदों सप्तानैनि गेजेराव माबा मोनसे जाहैगोन होननानै। दिनै आं बेखौनो फोरमायहरबाय, रावबो गोनो गोथो जानो नाङा आरो दुरबल जानांगौबो गैया। गासै जोंनि लोगोफोर आरो न'खरनि साफ्रोमनिसिमबो लोगोसे गासै बर' रायजो राजाफोरनिसिम फोरमायहरनाय जाबाय। जायखिजाया हियारिंआ जादों, नाथाय सप्तानै टाइम बिबावदों। बे सप्तानै टाइमखौ जों नेनांगोन आरो गोबाव बोसोर नेबोबाय जोङो, नेयै नेयै दा फाइनाल स्टेजाव फैबाय। दा बे सप्तानैखौ जों नेनांगोन आरो बेखिनि समाव गावजों गाव गाज्रि मोनलायनांगौ, बायदि बायदि बखिलायनांगौ होननानैबो आं साना। बेवहाय रावनिबो बायदि बायदि होथेनाय मानाय बेबायदि खोथाफ्राबो फैनो नाङा। जागोन, गासैबो जालांजोबगोन। दायो जोङो सुप्रिम कर्टनिफ्राय ओंखारबाय। नैबेनो सुप्रिम कर्ट अफ इन्डिया, गोजौसिन बिजिरसालि। मोजां मोनदों खोनाफैनानै। जायखिजाया गोबाव सम नेनाय मानि नेबाय नालाय, नेखांनायनि उनाव दिनै दा फाइनाल स्टेजाव फैबाय। जों बेखिनि समखौ नेनांगोन। गभर्नमेन्ट उकिला दायो सप्तानै टाइम बिदों आरो जोंनि गासै उकिलफ्राथ' गासैबो रेडि, थियारिमोन। ओमफ्राय मा खालामनो, गभर्नमेन्ट उकिला बिनाय हिसाबै दा थाथ'फिननो गोनां जादों। आसा खालामदों बिथांमोना जेरैबायदि टाइम बिदों, बेखिनि समाव जोंनि दैदेनगिरि बिथांमोना टाइम जानायजों लोगोसे बा सम जानायजों लोगोसे बिथांमोना उदां अख्राङाव फैगोन आरो जोंजों आरो गासै बर' रायजो राजाजों थाफानानै समाजनि, हारिनि गासै खामानिफोरखौ मावनो सुबिदा मोनगोन होननानै आंहा फोथायनाय दं आरो बेखिनि फोथायनायखौ गासै बर' रायजो राजाफ्राबो लाखिनांगोन। लोगोसे जोंनि गासै सोद्रोमा बिथांमोनाबो लाखिनांगोन। दा जायखिजाया दिनैनि जि हियारिं जानो गोनांमोन बा जादोंमोन, आं बेखौ नोंथांमोननो बे फेसबुकनि गेजेरजोंनो फोरमायहरबाय। मोनसेल' खावलायनाय, बेयाव गावजों गाव बायदि बायदि सोंखारिलायनानै निउस मिडियाफ्राव बखिलायनाय मालायनाय बेफोरो जेन जाया, आं बेखौ खावलायहरो इउनाइटेड फराम अफ एनडिएफबिनि गाहाय नेहाथारि जानानै। गोजोन्थों। दायो नोंथांमोना बे समाव मिथि मोनबाय बा बुजि मोनबाय जोंहा दिल्लीयाव जाहैनाय जिथुनाखि सुप्रिम कर्टआव जानाय डिआर नाब्ला रन्जन दैमारी सारमोननि थाखाय बा साफ्रोमबो एनडिएफबिफोरनि थाखाय हियारिं जानाया माने 2 उइक्स अर्थात सप्ता खननैनि थाखाय फावसायबाय। मानो होनना बुङोब्ला गभर्नमेन्ट उकिल दङब्लाबो माखासे बिजिरनाय माखासे खोथा थाबावनो हागौ बिनि आन्दोआव। दा बेफोरखौ नायबिजिरफिननो थाखाय माने गभर्नमेन्ट उकिला 2 उइक्स बा सप्तानैनि थाखाय टाइम बिबावदों जाहैदों। दा बे सप्तानै टाइमखौ अलरेडि होबाय जोंहा एक्स एनडिएफबिनि बिथांमोना बा साफ्रोमबो। मानो होनना बुङोब्ला होआब्लाबोथ' जाया, बिथांमोना जाबाय सरकारनिनो आयेन गायग्रा मानसि नङा होमबा। दा जोङो होआब्ला मालाय बहा हानो, बेखौ माने सरकारनिफ्रायनो रिकुवेस्ट खालामनायलाय दा जों बे जोंनि फालनिफ्राय बा जोंनि साफ्रोमबो बर' हारिनिफ्राय बे 2 उइक्सखौ हगारनानै होनो गोनां जाबाय। दा बिथांमोना बे 2 उइक्सनि गेजेराव हियारिंखौ लाफिनगोन। दा बे हियारिंआव मा रिजाल्ट फैयो अर्थात माबायदि मोजां जायो नैबिनि थाखाय नोंथांमोना गासिबो नेनानै थादो आरो आसा खालामो बे 2 उइक्सनि उनाव
दियारनाब्ला रन्जन दैमारि सारजों साफ्रोमबो जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय एनडिएफबि केसा अराय समनि थाखाय जोबनानै फैयो आरो लोगोसे गासैबो संसार नाङै जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंफोरजों गोरोबलायनानै मिलायनानै समाजनि थाखाय बा हारि डेभेलपमेन्ट जौगाखांनायनि थाखाय माखासे थालांनाय गोदोसोनानै थानाय खामानिफोरखौ मावफुंगोन आरो बोखांफैगोन होननानै जों मिजिंथिनाय थाबाय। दा रायजो राजाफ्रा जोबथारनायाव मा सानदों निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। आंनि बुंनांगौआ बेखिनियानोसैमोन।